लोगोफोर नै आंहा टमेट'जों ना संनानै जानोसैलाय दिनै। नै टमेट' खोरदै ना संबाय आङो सनाफोर टेस्टि नुखाथारबाय। हाय लोगोफोर नै आंहा ओंखाम जानोसै। दिनैनि ओंख्रिया नै लाफा नाथुर, नै टमेट' खोरदै ना, ओमफ्राय नै ना बाथोन। अननानै जोबजासे नायना होलांदो दे दिनैबो। आंनि चेनेलाव दिनैसो सोरबा गोदान नायसनदों प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना होलांदो। नै आं दा जानोसै लोगोफोर, बिदिबा नायलांबाय थादो। ओंखाम जानोसै आंहा नै लाफा टमेट' ना।
Tus. Każdy może. लोगोफोराहानो जाखांबाय दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन बाय सनाफोर